खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो एप्स्टेइन फाइलनि बिसय एसेबाबो खोनादों जायखौ माने बिराद गेदेर पेज थांनाय जानुवारिनि 30 खालि रिलिज खालामदोंमोन प्राय 3.5 मिलियन पेजेस रिलिज खालामदोंमोन लोगोसे गोबां भिडिअ गोबां फट' शेयार खालामदोंमोन आसलते दिनै बे भिडिअआव जोङो मिथिगोन एप्स्टेइन फाइला एक्चुअली मा आरो बे फाइलाव मा दङ मानि थाखाय बे फाइल जाखो बे गासैखौबो मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आसलते एप्स्टेइन फाइला जाबाय सासे सुबुंनि जीवननि किसुमान खामानिनि डकुमेन्ट जायनि मुङा जाबाय जाफ्रे एप्स्टेइन बिराद पावारफुल सासे सुबुं आरो बियो मा खालामदोंमोन गावनिनो मोनसे प्राइभेट आइलेन्ड दंमोन गावनि प्राइभेट जेट दंमोन आरो गेदेर गेदेर डनाल्ड ट्राम्प बिल गेट्स बेफोरबायदि गोबां माने नामजादा कम्पानिफोरनि मालिक प्रेसिडेन्ट हादोरनि मिनिस्टार बेफोरो बे केसाव जड़ित दङ आरो बे केसा ओरैबायदि जाहैबाय सेक्स रेकेट जायखौ बुङो जेराव उन्दै उन्दै गथ'फोरखौ मसाजनि मुङाव जे मसाज खालामबाथाय नोंसोरनो फैसा होनाय जागोन बिदि होननानै लानानै थाङो आरो लानानै थांनानै बेयाव बिसोरखौ माने सेक्सुवेलि हेरेस खालामनाय जायो आरो लोगोसे गोबां ओरैबायदि बाथ्राबो बेयाव ओंखारफैदो जे किसुमान उन्दै उन्दै गथ'फोरनि मोदोमफोरखौ दानख्लानानै बेदरबो जायो होननानै बे फाइलाव खिन्थानाय दं गतिके बिराद गेदेर मोनसे रेकेट जायखौ नोंथां आंहा माने सानस'हायै इमान गेदेर गेदेर सुबुंफोरा बेयाव जड़ित दङ जेराव बिखौ हेल्प खालामदोंमोन सासे गिजने मेक्सवेल होननाय सासे लेडिसा बिनि पार्टनारमोन आरो जाफ्रे एप्स्टेइनआ एरेस्टबो जादोंमोन एरेस्ट जानानै बिनि केसा जेब्ला सलायबाय थायो बै समावनो बियो जेलाव सुइसाइड खालामो होननानै बुङो नाथाय गोबाङानो ओरैबो बुङो जे जाफ्रे एप्स्टेइनखौ आसलते बुथारनाय जायो मानोना बियो थाबाथाय बै गेदेर गेदेर सुबुंफोरनि नामफोरा ओंखारजोबगोन बिथांमोना सोर मा मावदोंमोन बेखौ गासैबो एक्सप'ज जाजोबगोन बिनि थाखायनो बिखौ जेलावनो बुथारनाय जादों होननानै आरो बे इमान गेदेर केसाव मात्र सानैल' सुबुं एरेस्ट जायो बैयो जाफ्रे एप्स्टेइन आरो बिनि जि पार्टनार गिसले मेक्सवेल दा गिसले मेक्सवेलआ जेलावनो दङ नाथाय एप्स्टेइनाथ' थैबाय आरो बै गिसले मेक्सवेलआ गासै डिटेल्सफोरखौ दा खोन्थागासिनो दङ आरो बिनि जि प्रुफफोरखौ आमेरिका सरकारा रिलिज खालामदों जेराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिबो मुं दङ डाइरेक्टयै गैया थेवबो इनडाइरेक्टयैबाबो बिथांनि मुङाबो दङ आरो लोगोसे सानैसे सुबुंनि नाम दङ जाय सुबुंफोरखौ नोंथांमोना मिथिगोन अनिल आम्बानी आरो सासे दा बर्तमानाव बिजेपियावनो मिनिस्टार बिनि मुंखौ आं बावगारबाय बिदि गेदेर गेदेर सुबुंफोरनि नामफोरा फैजोबदों जेराव माने बिराद मुगैथाव मोनसे खामानि बिथांमोना मावदों आरो बेफोरबायदि गेदेर गेदेर किसुमान केस माबोरै सिरि सिरि इमान गोबाव जानानै दंमोन बेनो मोनसे आसरित खोथा आरो बेयाव सासे सानैल' नङा गोबां पावारफुल पलिटिशियान गोबां हादोराव जायनि मुं फैदों बिथांमोना रिजाइनबो होदों गावनि जि पलिटिकेल पार्टिनि पदआव दंमोन बै पदनिफ्राय बिथांमोना रिजाइनबो होदों गतिके साननांगौ बाथ्राया बेनो जे थाखानि पावारा माबायदि नोंथांमोना साननानै जोंनि सुबुंफोरखौ जायनाव थाखा फैसा रां रुफा गैया जों माबोरै जीवनखौ सलायगासिनो दङ बोथिसे बोथिसे ओंखामखौ मोननो थाखाय जोङो बेसेबां खस्थ' मावनांगौ जादों आरो बिथांमोना बै जोंनिनो टेक्सनि फैसाजों माबोरै माने एन्जय खालामबाय दङ बेखौ नोंथांमोना बे एप्स्टेइन फाइलाव मोजाङै मिथिगोन नोंथांमोना आङो बे एप्स्टेइन फाइलनि जि कपिफोरखौ रिलिज खालामदो सरकारा बै रिलिजनि वेबसाइटनि लिंकखौ आं नोंथांमोननो आंनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना बै वेबसाइटआव थांनानै गांसे पेजखौ
फरायनानै नायनो मोनगोन बा बेयाव नोंथांमोना नुगोन गासैखौबो मा बिसोरो एक्चुअलि रिलिज खालामदो, सोर मा मावदोंमोन, सोर मा मावाखैमोन, गासिबो डिटेल्सै बेयाव लिरनाय दोङो। गोबां भिडिअबो रिलिज जादों, जाय भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो बे भिडिअ खोन्थिनो हाया, मानोना खोब मुगैथाव आरो डेन्जारास। जायखिजाया बे इनफरमेसनखौ नोंथांमोना माबायदि मोनखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो लोगोसे जायफोर गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गोजोन्थों।